दिनै मुलुगनां योगा सान दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि नोगोरनि बिष्णु राभा ख्रिस्टि संघनि नब्लाङाव फुंनि 6:30 रिंगानिफ्राय 7:30 रिंगासिम 1 घन्टानि हाबाफारिजों मुलुगनां योगा सानखौ फालिनाय जायो। उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनाय बे हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी, लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, लेङाइ नेहाथारि दिनेश ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि नवीन मल्ल बर', उदालगुरि जौमा फरायसालिनि बारग' गोरायुं लुक दैमारी, उदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेनगिरि मावथिफोरजों लोगोसे सा 200 सो बिबानगिरि मावथिफोरा हाबाफारियाव बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मददाव दिनै जोङो उदालगुरिनि बे बिष्णु राभा ख्रिस्टि संघनि नब्लाङाव फुंबिलि 6 बाजिनिफ्राय 7:30 प्राय 1.5 घन्टा जोङो जगानि हाबाफारि बेयाव लानाय जादों। दिनै मोनसे ओंथि गोनां सान। दिनैनि साना जाबाय इन्टारनेशनेल योगा डे आरो 2014 मायथाइयाव भारत सरकारा आरो आथिखालनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया इउनाइटेड नेशनाव थांनानै बिथाङा योगानि बागै एड्रेस खालामदोंमोन आरो 2015 सननिफ्राय नैबे दिनैनि 21 जुनखौ इन्टारनेशनेल योगा डे हिसाबै फालिबोदों आरो बेयाव योगा फर वान आर्थ वान हेल्थ देग्लायनि स्ल'गान बा थिमखौ लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो नोजोर होबोदों थांनाय गोलाव समाव जे जोंनि हेल्थखौ, जोंनि देहाखौ गोग्गो आरो गोथार लाखिनो थाखाय देहाजों लोगोसे जोंनि मेलेम, जोंनि गोसोखौ गोग्गो लाखिनो थाखाय जों जेब्लाबो स्पर्ट्सनि बिथिङाव बा गुबुन गुबुन बिथिङाव एक्टिभिटिफोरखौ जों लाबोदों जाहाथे जोंनि यां जेनेरेसन इयुथआ जेब्लायबो गोग्गो देहा लानानै थांना थानो हायो आरो गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो। दा बेखायनो देग्लाय बोसोरनिफ्राय जोङो थांनाय समावबो खालामबोदों, खिन्थु देग्लाय बोसोरनिफ्राय जि जोंहा बड'फा केम्प जागोन, जि एबसुनि मोनसे ट्रेनिं प्रग्राम जागोन, बेयाव डिसिप्लिनजों लोगोसे देहाखौ जोङो नाम्बार 1आव लादों। हेल्थ इज वेल्थ होननाय जि बाथ्रा, बिनि आन्दोआव गोबां माखासे सानथौ हाबनानै दङ। गोग्गो देहा थायोब्लासो नों मोजां खामानि मावनो हागोन। गावनि समाज हारि सिबिनायनि खामानि मावनांगौब्ला, न'खरनि आरो गामिनि ओनसोलनि खामानि मावनांगौब्ला, समाज आरो देश मोनसे जुदि जौगानांगौब्ला जोङो बयबो निरोगि, बेमार गैयै, बेमार आजाराव गैयै जानांगोन। दिनैनि समाव जोंनि जानाय लोंनाय, जोंनि बायदिसिना जि पलिउसनखौ नायनानै दिनै जोङो माने डायबेटिक माने प्रब्लेम बा नोङो स्ट्रक जानाय, माने प्रेसार जानाय, बा नोङो गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन बायदिसिना देहानि इसुसफोरा दिनै बांनो हमदों आरो जेब्ला जोङो देहाखौ जोथोन लागोन अब्ला बेबायदि बेमारनिफ्राय जोङो गोजानाव थानो हागोन। साफ्रोमबो व्यक्तिनियावनो दिनै गेसनि इसु दङ, गेस्ट्रिक प्रब्लेम दङ आरो बे योगा आरो प्राणायामनि गेजेरजों जोङो जुदि फुंबिलियाव आधा घन्टानिफ्राय 1 घन्टा जोङो जुदि मिनिमाम सम जोङो होनो हायोब्ला थारैनो जोङो गोग्गो देहा मोननो हागोन। आरो दिनैनि बे इन्टारनेशनेल योगा डेनि गेजेरजों, बे हाबाफारिनि गेजेरजों गासै बर' माहारिनिसिम, बर'नि लाइमोन, जोंनि फरायसा फरायसुलि साफ्रोमबो व्यक्तिनिसिम आरो सुबुं माहारिनिसिम जोंनि मेसेजआ बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि हाबाफारिखौ खुंफुंनानै मोनसे माने एवारनेस, सांग्रांथि लाबोनाय आरो इयुनाव हेल्थनि फारसे जोङो जाहाथे मोजाङै जोथोन लानो हायो, बे बिथिंखौ नोजोर बोनानैनो जों बे हाबाफारिखौ लादों। मोनफ्रोमबो जिल्ला, दख'रा आरो मिरु लेभेलाव दिनैनि हाबाफारिया मोजाङै जाफुंबाय आरो इयुनाव जोङो बेखौ मेनटेन खालामनो थाखाय हाबा मावलाङो। गोजोन्थों। बायजोआरि जामुं जानाय जोंनि लाइफ स्टाइल दिनै मडार्न मोनसे थासारिनि गेजेरजों जों बयबो माने बिनि माने कम्पालसनाव दिनै जोङो फैनो गोनां जादों। जोङो मोजां आदार, मोजां जों जानाय नागिरोब्ला मालाबा मोना आरो दिनै फास्ट फुडनि जि मोनसे ट्रेन्ड फैदों,
फास्ट फुडनि दिनै मोनसे जिखिनि जानाय लोंनाय आदारफोर बिनि फारसे यां जेनेरेशना बिराद एट्राक्टिभ दिनै उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि जायफोर स्कुलिं बा कलेज इउनिभार्सिटियाव दङ पेकेट आइटेम दिनै मोनफ्रोमबो ड्राइ फुड पेकेट आइटेम आरो उन्दै उन्दै गथ'फ्रानो दिनै पेकेटनि माने जानाय जानानै बिथांमोना माने सम बारहोनो थाखाय बेफोर आदारखौ खाथियावनो गोरलैयैनो जिहेतु मोनो बेफोरखौ बाहायनायनि थाखाय गोबां जोंनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिया देहायारि जेंनायाव गोलैदों दा बेखायनो बे लाइफ स्टाइल फास्ट फुड आरो पेकेट आइटेम जों जेसेबां जोङो बादा होयोब्लाबो सांग्रांथि लाबोयोब्लाबो दिनै बाहायनायनिफ्राय जानगाराव थायाखै बेखायनो बेफोरखौ जोङो खमायनानै जोङो फिथाइ सामथाइ बांसिन जानाय बा जोङो भेज आइटेम जानाय बा जोङो नन भेज जायोब्लाबो जोङो जाहाथे टाइम आरो जोंनि सम आरो बारखौ मिलायनानै जाहाथे जों मेनटेन खालायो आरो बर' हारिनि जे ट्रेडिशनेल जे फुड आइटेम दङमोन बे फुड आइटेमा बिराद हेभि बिराद रिच आरो बेजों बर' हारिनि देहाया गोग्गो आरो स्ट्रं जेब्लायबो मोनसे सक्ति मोनबोदों खिन्थु बेखौ मोनसे लिमिट आरो मोनसे सिस्टेमाव जों बाहायनांगोन दा बेखायनो आं गावबो बा जों गावबो मेनटेन खालामनांगन गुबुनखौल' बुंबा जाया आरो गुबुनाबो बेखौ मेनटेन खालामनांगोन दा बे जोंनि बयनिबो इनक्लुसिभ मोनसे एजेन्डा आरो बयनिबो जे एखे मोनसे कमन मोनसे माने इनिशियेटिभ जानांगोन आं बेखौसो खावलायगोन गोजोन्थों